खुलुमबाय आंनि मुङा थरायना लाइसुस्रि गयारी जिल्ला उदालगुरि बियाब टंला गामि बटाकुसि दुलाराय बाथौ गुथुमनि लाइमोन आरो माइनाव आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ खननाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो आवगायबोदों। आयदा क दिंखन मेथाइनि गिबि सिरि नों आफा सोरजिगिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। सारस्रि हरदो गियान ओ आफा फारि फारि। सारस्रि हरदो गियान ओ आफा फारि फारि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। गाबज्रि हरदों जों नोंखौ गोथार गोसोजों। हांख्राय हरदों जों नोंखौ निखावरि सोलेरजों। गाबज्रि हरदों जों नोंखौ गोथार गोसोजों। हांख्राय हरदों जों नोंखौ निखावरि सोलेरजों। जाफुंसार होफैदो जिउनि लामाखौ। नों देरहासारग्रा मिथिसारग्रा ओ आफा मुलुगनि गिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। थायो नों जेरावबो जेरैबो नोंखौ नेनानै आफा गोसो हाथासिम। थायो नों जेरावबो जेरैबो नोंखौ नेनानै आफा गोसो हाथासिम। सुफुंदो सुफुंदो जोंनि नांगौखौ। अनसायहरदो नों आफा नोंनि फिसाखौ। जोंहालाय राहा गैया नों नङाब्ला। नोंनो बिगोमा मुलुग संसारनि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव